खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लिरथाय बारायनायनि सायाव भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। नोंथाङाबो लिरथाय बारायनो गोसो दं नामा? जुदि गोसो, अब्ला दिनैनिफ्राय बे जुनिया लोंनायखौ लोंनो जागायजेनदो। नों 2 दानाव 10 किल'ग्रामसिम बांगोन। आथिखालनि समाव लिरथाय बारायनाया मोनसे जेंना जाबाय, जायजों गोबां सुबुंफोरा जुजियो। बबेखानि माखासेफोरा लिरथाय बाङाइ खालामनो जिंगासियो, नाथाय माखासेफोरा लिरथाय बारायनायनि थाखाय जेंनायाव गोग्लैयो। गोबां गथ'फोर आरो लाइमोनफोरा गावसोरनि बिगुर गोनांथिनि थाखाय जेंनायाव गोग्लैयो। माखासे सुबुंफोरनि देहाया मोनसे बेगेंनि दाथायल' थायो आरो बिसोरो जेसेबांखि जाया मानो बिसोरनि देहाया जेबो मोदोम मोना। बेनि जाहोनाव गोबां समावनो बिसोरखौ फेस्ला खालामो एबा जंखायो। जुदि नोंथांनि लिरथाया खम जायो, अब्ला नोंथाङा लोरबां जानोबो हागौ। बेबादि थासारियाव जुदि नोंथाङाबो लिरथाय बारायनो थाखाय जिंगा सिदों आरो मोनसे सावस्रिनां आदबजों लिरथाय बारायनो लुबैदों, अब्ला नोंथाङा गावनि आदाराव माखासे सोलायनाय लाबोनांगोन। दिनै आं बे भिडिअ'नि गेजेरजों मोनसे गोहोगोरा राहा फोरमायगोन, जाय नोंथांनि गोरान बेगेंफोराव बेदर दाजाबदेरनायाव मदद होनो हागोन। बेयो नोंनि लिरथाय बांनायाव मदद होनायनि अनगायैबो नोंखौ गोख्रोंसिन खालामनोबो हागौ। फै जों मिथिनि दि बे दोरोङारि राहाया मा। लिरथाय बारायनायनि थाखाय न'आवनो बानायनायनि राहा। बेयाव माखासे बेसादफोर गोनांथि जागोन, जेरैहाय अख्रट 200 ग्राम, बादाम 200 ग्राम, काजु बादाम 200 ग्राम, तरमुजनि बेगर 200 ग्राम, सौंफ 200 ग्राम, बीजबोन्ड 100 ग्राम, ताल मोखाना 100 ग्राम, तुक मोलोंगा एबा चिया सीड्स 100 ग्राम, किराजोरि 10 ग्राम। नोंथांमोनहा माखासे बाजाराव मोननो थाङै बेसादफोरखौ गुगोलाव सार्च खालामनानै अनलाइननि गेजेरजों बिहरनो हागोन। दानिया फैदो बेखौ माबोरै थियारि खालामनांगौ बेखौ मिथिनि। मुंख'नाय गासैबो मुवाफोरखौ मोजाङै ग्राइन्ड खालाम आरो बेनिफ्राय पाउडार बानाय। नोंथाङा बे पाउडारखौ जायखिजाया ग्लास एबा प्लास्टिकनि आइजेंआव दोननो हायो। खालि बेखौ सिदोमा आरो दैनिफ्राय गोजानाव लाखिनो रोखा खालाम। दानिया फैदो बेखौ माबोरै जानांगौ एबा बाहायनांगौ बेखौ बुजिनि। बे पाउडारखौ जानायनि बयनिख्रुइ साबसिन राहाया जादों फुं आरो बेलासियाव 5 ग्राम लानाय। नोंथाङा बेखौ गाइखेरजों गलायनो हायो आरो लोंनो हायो। बेखौ सानफ्रोमबो जाब्ला नोंथाङा खालि 30 सानफोरावनो 4 किल'ग्रामसो बांनो हायो। बेल' नङा, दाननैयाव 10 किल'ग्रामसिम बारायनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोनहा जुदि बर' रावजों देहानि बागै बेबादिनो भिडिअ' नायबाय थानो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।